खुलुमबाय गोजोन फुंबिलिनि बयनिसिमबो गोजोननाय जासिहरनाय थाबाय। दिनै सुनिबार बाराय नोंथांमोननि थाखाय मोननैसो मोजां खौरां लानानै फैलायबाय। अन्नानै चेनेलखौ दासिमबो साबस्क्राइब खालामाखैबा साबस्क्राइब खालाम। दिनैनि गाहाय रादाबाव दङ। बिटिआर ओनसोलाव मोनसे रां दाबिनाय जाथाया जादों। क'क्राझार सालाकाथि ओनसोलावहाय सासे दखानदारनावहाय फैनानै रां बिदोंमोन। बहाय रां होयैनि थाखाय गलादारखौ गाग्लोबदों होननानै जोङो मिथिनो मोननाय जायो। गलादारनि फोरमायनाय बायदिब्ला बिसिनि आखायावहाय साब्रैनि आखायाव गंफा पिस्तल दङमोन। गासै 6 सुबुंफ्रा फैदोंमोन होननानै फोरमायदों आरो बिसोरो गावसोरखौ खेल'नि सोद्रोमा होननानै फोरमायनानै लादों होननानै गलादारा फोरमायदों। दा बेखौनो क'क्राझारनि एसपि सुरजित फानेश्वरा नायबिजिरगासिनो दङ आरो बेखौ खम समनि गेजेरावनो हमजोबनाय जागोन होननानै बिथाङा खौरांगिरिफोरनि सिगाङाव फोरमायथियो। मोनसे एक्स एनडिबिफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां। बिटिआरनि इएम रनजित बसुमतारी बिथाङा सोरबाफोर एक्स एनडिबिफोरा चेक मोननानै रांखौ माबाफोर प्रब्लेम जानानै बख'नो हायाखैब्ला आरो सोरबाफोर मोनाखैब्ला खबर लानानै गासै डकुमेन्ट्सखौ खम समनि गेजेरावनो गावनि आखायाव साबमिशन होनो थाखाय बिथाङा खावलायहरदों। 2005 मायथाइनिफ्रायनो बानायबोनाय 30 नं राजा लामाखौहाय मैया एमपि रोनगोरा नार्जारी आरो गसाइगाव ओनसोलनि MLA जिरन बसुमातारी सानैजों लोगो नांनानै गोबां सुबुंफोरखौ लाफानानै सिमुलटापुनिफ्राय लानानै कुसुगाव ओनसोलसिम 30 नं राजा लामाखौ बिथांमोनहा नायगिदिंहैदों आरो बिथांमोनहा दा सिमप्लेक्स इन्फ्रास्ट्राक्चार लिमिटेड जे कम्पानि बानायगासिनो दङ प्रजेक्ट मेनेजारजों रायलायनानै बिथांमोनहा खम समनि गेजेरावनो बेखौहाय बानायफुंनांगौ होननानै बिथोन होदों आरो सिमप्लेक्सनि मेनेजार बिथाङाबो बुंदोंदि बेखौहाय फैगौ 2022 मायथाइनि डिसेम्बर मासनि गेजेरावनो बिथांमोनहा कमप्लिट बानायनानै सरकारनि आखायाव गथायनाय जागोन होननानै बिथांमोनहा फोरमायदों। बियो ओनसोलनि आरो गोबां सुबुंफोरनि थाखाय जोबोद गोजोनथाव खौरां। 5 जुननिफ्रायनो गोमानानै थानाय रैसुमै बसुमतारी आरो मरमि नार्जारीखौ दिनैहाय नखरनि सुबुंफोरा नागिरनानै हालाय हाफाय जानानै दङ। नखरनि सुबुंफोरनि फोरमायनाय बायदिब्ला बिसोरो आनजादनि समावहाय मबाइल नायनो मोनैनि बोराबनानै न'निफ्राय खारदों होननानै मिथिनो मोननाय जादों। दा बेखौनो हालाय हाफाय नखरनि सुबुंफोरा नागिरगासिनो दङ। बिनिखायनो नखरनि सुबुंफोरा सोरबाफोर नुयोब्ला नैबे बेनाराव होनाय मबाइल नाम्बाराव खिन्था हरनो थाखाय नखरनि सुबुंफोरा खावलायहरदों। DID डेन्स इन्डिया डेन्स लिटिल मास्टार बादायलायनायाव दा देरहासार जाबोबाय थानाय नवजित नार्जारीया आरो बिनि नखरनि सुबुंफोरा भट होनानै देरहासार जानो थाखाय खावलायहरबावदों। सिगांनि समाव जेरै भट होनानै देरहासार खालामबोबाय दा देरहाफुंनो थाखाय आरोबाव भट नांगौ जानायलाय बिनि थाखायनो बयनिसिमबो नैबे बेनाराव होनाय मबाइल नाम्बारावहाय भट होनानै देरहासार जानो थाखाय खावलायहरबावदों। अन्नानै बयबो बे नाम्बाराव भट हर जेन' जोंनि बर'नि सासे सुबुङा देरहासार जानानै जोंनि बर' हारिखौ सिनायथि होनो हानाय बायदि। जोंनि बर' हारिनि बिर जोहोलाव एनडिएफबि हान्जानि गायसनगिरि रन्जन दैमारि सार आरो बिजों लोगोसे 14 सुबुंफ्रा जोबथेसालियाव जोबजानानै दङ। बिथांमोननि लास गनायनि रिजाल्टआ फैगौ 12 अक्ट'आव जागोन। बेनिखायनो गासै बर' रायजो राजाफोरखौ इसोरनियाव आर'ज खालामनो थाखाय आनान गसायनायावहाय आर'ज गाबनो थाखाय बे रादाबनि गेजेरजों खावलायहरनाय जाबाय। बिथांमोनहाबो उदां नख्राङाव फैनानै आलो गोजोन रायजो जाफैनो हानाय बायदि इसोरनियाव आर'ज खालाम। बेखौनो बयनिसिमबो आपिल खालामनायजों लोगोसे दिनैनि रादाबखौ दोनथ'नाय जाबाय। जै बर' हारिनि जै।